स्पीकर अफ द आसाम लेजिस्लेटिव एसेम्बली मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारा मा फोरमायदों बिथांनि फोरमायनाय बाथ्राखौ बे भिडिअनि गेजेरजों आं लाना फैनाय जाबाय। दा गिबि गिबियाव गासैबो मानाव गेदेर मेलेमजिबि रायजो राजा नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि बे गोदान भिडिअ बनाव लाग्रोनाय जाबाय। बेनि सिगां मोनसे बाथ्राखौ आं फोरमायहरनो नाजाबावगोन जे जोंनि बर'निनो जाखांफुनाय सासे इउटुबार BRB बड' कमेन्ट चेनेल बिथाङा दान मोनसेनि बारा जालांबाय गावनि बे BRB बड' कमेन्ट चेनेलनि गेजेरजों भिडिअ आपडेट्स लाबोनो हायैया खारन बिथांनि जिमेल आइडिया माबा मोनसे प्रब्लेम जानानै दङ। बे प्रब्लेम जानायनि थाखाय बिथाङा गावनि बे चेनेलनि गेजेरजों भिडिअ लाबोनो हायाखै। दा BRB बड' कमेन्ट चेनेलनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनग्रा मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोना दा समाव बे BRB बड' कमेन्ट चेनेला मोनसे गोदान इउटुब चेनेल खुलिदों। बिथांनि बे गोदान इउटुब चेनेलखौ आंनि बे भिडिअनि डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जादों। नोंथांमोना बिथांनि बे चेनेलनि लिंकआव थुंनानै बिथांनि चेनेलखौ सापर्ट खालामहैदो। आरो कोनबाय কৈছে যে পইচা ঘুরি গৈছে। আজি এজি ৰিপৰ্ট বিলাক চাও কত আঠানা পইচাও ঘুৰি যোৱা নাই। কিছুমান ডাঙৰ নেতা বিলাকো মানে আনৰিয়েলিষ্টিক কথাবিলাক কয় মানুহক বিপদে পৰিচালনা কৰিব বিচাৰে। আজি BTCৰ পৰা 800 পৰা আজি 1000 কোটিতকৈ বেছি টকা দিয়া হৈছে, কিন্তু প্ৰত্যেক বছৰে 200-300 কোটি টকা খৰচা কৰিব নোৱাৰা হৈ আছে। অথচ BTCৰ বহুত সমস্যা আছে আৰু এই সমস্যাবিলাক থকাৰ পিছতো পইচা ঘূৰি গৈ আছে। পইচা ঘূৰি যোৱাৰ কাৰণটো হ'ল যে ইয়াত আমি सिस्टेमेटिकली कामखौ কৰিব পৰা নাই। গতিকে मानाव गेदेर बिस्वजित दैमारी सारनि फोरमायनाय बाथ्राया सैथो बाथ्रा। दिनै जोंनि BTC बा BTR ओनसोलनि माखासे डेभेलपमेन्टनि थाखाय माखासे रांफोरा सेंसन जानानै फैयो। दा दिनै बैफोर सेंसन जानानै फैनाय रांफोरखौ दिनै माखासे खामानिफोराव माने बाहायस्लाबनो हायाखै, जायनि थाखाय दिनै बोसोरसेयाव माने 250 कोटी रांनिफ्राय लानानै 300 कोटीसिम थारमाने रांफोरा थारमाने रिफान्ड जानानै थांदों बा थांफिननायखौ जों दिनै मिथिनो मोननाय जादों। नाथाय दिनैसिमबो जोंनि BTR ओनसोलनि सिङाव बा BTC आव गोबां मावनो गोनां खामानिफोरा माने गोग्लैसोजोबनानै दङ। बेराफारसेथिं प्रमद बर' बिथाङा जेब्ला जोंनि BTC काउन्सिलाव इन्ट्रि मारि फैदोंमोन, बिथाङा परिबर्तन सोलायनाय गोजोन सान्थिनि माखासे बाथ्राफोरखौ लानानै दिनै स्टेन्ड खालामफैदोंमोन। दिनै गोबां जोंनि हारिनि स्पेसियली जोंनि बर' हारिनि माखासे रायजो राजाफ्रा प्रमद बर' बिथांनि परिबर्तन आरो दिनै सोलायनायनि बाथ्राखौ थारैनो लाबोमारगोन बायदि साननानै बिथांखौ दिनै हेफाजाब होदोंमोन, थुलुंगा होबोदोंमोन। नाथाय दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि बे पलिटिकेल केरियाराव जाखिनि बाथ्राफोरखौ लानानै स्ल'गान मारिबोदोंमोन, जाखिनि माने बाथ्राफोरखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव थारमाने खोथा होबोदोंमोन, बैफोरनि गेजेरनिफ्राय माने गोबां बाहागोफ्रा दिनैसिमबो मावफुंजादिया, जेराव दिनै 5 इयार्स कमप्लिट जालांबाय। बेल' नङा, प्रमद बर' बिथांमोनजों दैदेनजानाय UPPL पार्टीनि माखासे गोख्रों दिनै मावथिफोरा वर्कार्सफोरा गावसोरनि माबा मोनसे पलिटिकेल इस्युफोरखौ लानानै बा माबा मोनसे साधारन इस्युफोरखौ लानानै गावजों गावनि गेजेरावनो दिनै नांलाय खमलाय जानाय, दिनै सोरखौबा न'आव थांनानै दिनै बुना फैनाय माखासे नुथायफोरखौ जों दिनै नुनानै जोबोद दुखु मोनदों। आरो दिनै जाय लिडारा जाय दैदेनगिरिया गावनि वर्कार्सफोरखौनो गावनि पार्टीनि मेम्बार्सफोरखौनो दिनै गोजोन थासारियाव लाखिनो हायाखै, अब्ला बेफोरबायदि दैदेनगिरिया बेफोरबायदि लिडारा जोंनि बे BTCनि 35 लाख रायजो राजाफोरजों लोगोसे बे गुबुन हारिनि रायजो राजाफोरखौ माबोरैहाय गोजोनाव लानानै फैनो हानो? मालाबाबो हानाय नङा। दिनै बेनो गोथां फोरमान मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन। जाय लिडारा जाय दैदेनगिरिया गावनि पार्सनेल बेनिफिट्सनि थाखाय गावनि मुलाम्फानि थाखायल' रायजो राजानि सिगाङाव थांनानै गेदेर हारि सेन्टिमेन्टेल बाथ्रा बुंनानै बै रायजो राजानि बेसेनखौनो आन्दोआव मिसइउज खालामगासिनो दङ, बेफोरबायदि स्टाइलनि बेफोरबायदि आखुनि लिडार दैदेनगिरिफ्रा जोंनि बर' हारिनि बिखायाव गसंनानै बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ दैदेनलांनो सुबिदा मोनबाय थायोब्ला आरो बेफोरबायदि लिडारफोरा जेब्ला समसिमहालागै जोंनि बर' माहारिखौ दैदेनलांबाय थागोन, अब्ला समसिमहालागै बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा माबा नङा माबा मोनसे इसुनि गेजेरजों जोङो प्रब्लेमाव थाबाय थानो गोनां बायथ' जानानै फैगोन, जेरै दा समाव जोङो थानो गोनां बायथ' जानानै फैदों। जों दिनैनि बे समाव गाज्रिखौ आसि थुनानै जों जुदि सोंखारियोब्लाबो माने बै गाज्रिखौ दिन्थिनानै होग्रायासो माने दाय जानायखौ जों दिनै नुगासिनो दङ, नङा होमबा? पर्बतजरा बासबारि फाग्लिजरा ओनसोलनि हानि जेंनाखौ जों बयबो मिथिगौ आरो बै ओनसोलनि हाखौ आदानि कम्पानिनो होहोथानो थाखाय प्रमद बर' बिथांमोन बायदि माखासे जोंनि बर'नि लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा गावसोरनि आखायाव थानाय माखासे पलिटिकेल पावारफोरखौ बाहायनानै माबायदि हेरेसमेन्ट माबायदि टर्चार खालामबोदों जों बेखौबो नुनो मोनदों। नाथाय बै ओनसोलनि मानाव गेदेर रायजो राजाफ्रा बै गावसोरनि हाखौ रैखाथि खालामनो थाखाय जेब्ला लामायाव ओंखारनानै आन्दोलन खालामदोंमोन, प्रटेस्ट खालामदोंमोन, आखायाव हासिब सुवा लानानै बे हाखौ रैखाथि खालामनांगौनि थाखाय धरना खालामदोंमोन, बै समाव दिनै जोंनि बर' बिमा माहारिनि माखासे बर' बिमा माहारिफोरखौ गाबै बुंनाय नुदोंमोन जे
जोंनि बर' हारिनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि बै पर्बतजरा ओनसोलनि माखासे मावथिफ्रा सानैसो वर्कार्सफोरा जोंनि बर' बिमा माहारिखौ थारमाने बुनो थाखाय आखाइ खमफिलायनाय आखाइ दिखांदोंमोन जाहैबाय बे हानि जेंनाखौ लानानैनो अब्ला दिनै बेफोरबायदि माखासे नुथायखौ बा बाथ्राफोरखौ जों खोनानानै सिरि थायोब्ला माबोरै जानो दिनै जोंनि माहारियारि आफाद बायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे वर्कार्सफोरा बे साधारन मोनसे पलिटिकेल इस्युफोरखौ लानानै दिनै जोंनि बर' बिमा माहारिखौनो जुदि बुनो थाखाय आखाइ दिखांलांनो हानाय जुदि गोहो मोनदोंब्ला अब्ला दिनै बे माहारियारि आफादा सोरखौ लानानै दिनै दानानै होजानाय मोनसे आफाद दिनै बे माहारियारि आफादाबो बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरखौ लानानै दाना होजानाय मोनसे आफादसो नङा होमबा दिनै बे माहारियारि आफादाव थानाय माखासे वर्कार्सफोरा दिनै साधारन इस्युफोरखौ दिनै बुजिस्लाबालासिनो दिनै जोंनि बर' माहारिनि बर' फिसाफोरनि सायावनो दिनै हेरेसमेन्ट खालामनाय बबेनिफ्राय गोहो मोनखो दा दिनैनि बे समाव जायफोर खामानिफोरा जायफोर जाथायफोरा जाथावथारनानो बैफोर जाथावथारि जाथायफोरा खामानिफोरखौ जों जाबाय थानायखौ जोङो बांसिन नुगासिनो दङ बे बिथिंनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानाव थानाय दानि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' आदाया मा बुंगोन दिनै जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव बिटिसिनि दानि CEM प्रमद बर' बिथाङाबो जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिनफोरखौ रायखां गावनि पलिटिकेल क्रेडिट लानो नाजानायखौ जों दिनै नुगासिनो दङ आरो स्पेसियली बयनिख्रुइबो दुखु गोनांसिन बाथ्राया जाहैबाय मा जों बर' हारिनि बिफा मानाव गेदेर सिबिनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुं लानानै गुबुन हारिफोरासो दिनै पलिटिकेलि माने डायलग मारिनानै पलिटिकेल क्रेडिट लानो नाजाबावनाय माखासे थार्ड क्लास लेभेलनि पलिटिकेल इस्युखौ जों दिनै नुनो मोनगासिनो दङ अब्ला दिनै बेफोरबायदि नुथायखौ नुनानैब्लाबो दिनै माखासे बाथ्राफोरखौ जाय समाव बुंथारनांगौ बै समाव दिनै मानो बुंदिया दिनै माहारियारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा दिनै मोजां मोनो दिनैसिमबो अनसायो आरो जों दिनैसिमबो लुबैयो जे जोंनि माहारियारि आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुनि गोथार महर मुस्रियाव जेन मालाबाबो गोसोम दागो दानांथों नाथाय बे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे गोख्रों दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा दिनैयो प्रमद बर' बिथांमोन बायदिजों पलिटिकेलि इनभल्भ जानानै पलिटिकेलि डाइभार्टेड खालामजानानै पलिटिक्सनि खामानि मावनानै बे थांनाय 5 बोसोरनिफ्राय माहारियारि आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार महर मुस्रिया बारंबार खुगायाव लाजानानै जोंनि बर' फिसाफोरजों दिनै सोनखारि जानांगौ मोनसे स्टेजाव थाफैबाय बेसे साननो गोनां बाथ्रा मानाव गेदेर रायजो राजा नोंथांमोन दा बेनि सायावबो जोंहा बुंनो हानाय मोन्थाय गैया नामा मोन्थाय दङ बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफ्रा बेनि सायाव बुंनो हानाय मोन्थाय दङ खारन बुहुमनि साफ्रोम बर' फिसाफोरखौ लानानैसो बे माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोंनि माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादा इनडाइरेक्टलि बा डाइरेक्टलि सोरबा पलिटिकेल लिडारनि जानानै बा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि जानानै जुदि खामानि मावदोंब्ला जों बर' हारिनि बिखायाव बर' फिसाफोरनि जानानै समान थाखोनि खामानि मावलांनो हानाय नङा बे बाथ्राया सैथो जेराव दिनै 57थि दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया जथुम्माखौ जेब्ला दतमायाव लानाय जादोंमोन बै समाव अरुणाचल स्टेटनि अल अरुणाचल प्रदेश स्टुडेन्टस इउनियननि बारग' आफादगिरि मानाव गेदेर निना गादु बिथाङा बुंदोंमोन जे बर' हारिनि बे माहारियारि आफाद एबसुआ पलिटिक्सजों इनभल्भ थाबाय थायोब्ला मालाबाबो माहारिखौ फोसाबलांनो हानाय नङा मालाबाबो माहारिनि बिखायाव गोजोनखौ लाबोनो हानाय नङा बेथ' सैथो बाथ्राखौ बुंदों दिनैयो जोंनि बर' हारिनि माखासे थासारिखौ दिनैयो गोबाङानो मिथिबाय माबायदि हालोदाव दिनै थानांगौ बायथ' जानानै फैदों दिनै जोंनि गेजेरावनो गावजों गावनि गेजेरावनो साधारन बे पलिटिकेल इस्युखौ लानानै नांलायनांगौनि बुलायलायनांगौनि धमकी होलायनांगौनि मा दरखार दङ नोंबो BPF खालाम नोंबो EPFR खालाम नोंबो BJP खालाम नोंबो कंग्रेस खालाम जायखिजाया जि खालामा मानो जोंनि बर' हारिनि बिखायावल' माने मा जों गोजोन जों सोरांखौ जों माने लाबोनो हानांगौ बेफोरबायदि थांखिजोंसो जों बयबो माने स्टेन्ड खालामनांगौ दिनै मोनसे ओरैबायदि गोथां फोरमानबो दंबावो आरो बेफोरबायदि माखासे नुथायखौ जोङो जोबोद दुखु मोनो जेराव दिनैयो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे सानैसो वर्कार्सफोरा पलिटिकेल इस्युखौ लानानै सोरबा पलिटिकेल लिडारफोरखौ बा सोरबा पलिटिकेलि केम्पिं खालामनो थांनायखौ दिनैयो माने होसोनाय जागोन बे एरियायाव फैबाथाय माने मा नेक्स्ट टाइम माने वार्निं होनाय जाबाय बेफोरबायदि माखासे थार्ड क्लास लेभेलनि माने नुथाय बुंनायफोरखौ जों दिनै नुनो मोन्दोंमोन एक्चुअलि बेफोरबायदि जाथावनाङा दिनै सैथोआ सैथोआनो आरो सैथो बाथ्रा बुंनायाव सोरबा माने इलिगेलि पइन्टलेस जुदि अबजेक्सन खालामनो फैयोब्ला बेवहाय खिन्थु जेरैबायदि फिननाय होनांगौ बेफोरबायदि फिननायखौ खिन्थु होनो हानांगोन सिदा बाथ्राखा दिनै माहारियारि आफाद दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार महर मुस्रियाव गोसोम दागो नांनायखौ बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा सैज्य खालामनो हानाय नङा सिदा बाथ्राखा दै जेब्ला मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 17 इयार्स जोंनि बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ सालायबोदोंमोन बे 17 इयार्सआव एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि पलिटिकेल लिडारफोरा बा आसाम स्टेटनि माखासे पलिटिकेल लिडारफोरा जोंनि बिटिसि काउन्सिलाव फैनानै पलिटिकेलि केम्पिं खालामफैनो
हायाखैमोन खारन चान्स होआखैमोन बे केम्पिं खालामफैनो हायैनि गुबै जाहोना बे माखासे थासारिफोरनि थाखाय नङा एक्चुअली स्पेशली जोंनि बे न'नि सेथ्लायाव न'नि लांगोनायाव गुबुन हारिनि पलिटिशियान लिडारफोरखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा पलिटिकेलि डायलग मारिफैनो थाखाय जेबो चान्स होआखैमोन एलायन्सआव दंमोनब्लाबो जेबो सुबिदा होआखैमोन बेफोरबायदि लिडार जानांगौ नाथाय जोंनि बे थांनाय 17 इयार्सआव जाय गुबुन हारि लिडारफोरा एन्ट्रि मारिनो हायाखै बे थांनाय 2020-27 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय जेब्ला प्रमद बर' बिथाङा जोंनि बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव एन्ट्रि मारि फैयो बिथांजों लोगोसेनो बिजेपि बायदि मोनसे पलिटिकेल पार्टिया जोंनि बिटिसिआव गोसो बायदिहाय दिनैयो एन्ट्रि मारि फैनो हादों आरो बेजों लोगोसे गोबां रोखोमनि माने पलिटिकेल पार्टिनि माने लिडारफ्रा दिनै गोसो बायदि दिनै बाथ्रा बुंनानै जोंनि बिटिसि काउन्सिल सिस्टेमाव जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिनफोरनि बाथ्राफोरखौ लानानैबो दिनै पलिटिकेल केम्पिं खालामगासिनो दङ आरो दा समाव इउपिपिएल पार्टिनि माखासे गोख्रों वर्कार्सफोरा जों बर' हारिनि बिखायाव जालांनाय बै गारबोनाय मोनसे समनि दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ दिनै रायखां पलिटिकेलि इस्यु खालामनो नाजाबाय दं दि बेनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दानि आफादगिरि बिबानाव थानाय मानाव गेदेर दिपेन बर' आदा नोंथाङा दिनै मा फोरमायनो सानगोन जायफोर दुखु गोनां जारिमिननि बाथ्राफोरा जों बर' हारिनि बिखायाव सोमजिलांदोंमोन बै दुखु गोनां जारिमिननि बाथ्राफोरखौ एक्चुअली दिनैनि समाव बै सानैसो पलिटिक्सजों इनभल्भ गोनां बर' फिसाफोरा रायखांनानै जों बर' फिसाफोरनि गेजेराव मा मेसेज होनो सानदों ना बैसोर बर' फिसाफ्रा बै गारबोनाय समखौ रायखां आरोबाव फिन जों बर' फिसाफोरनि गेजेरावनो दानलाय सुलाय खालामहोनाय फोथैलायनाय माखासे प्लेन पलिसिफोरखौ लाबोनो नाजाबाय दं नामा आरो बैफोर बर' फिसाफ्रा बै गारबोनाय समनि जाथायफोरखौ रायखां जों बर' फिसाफोरनि गेजेराव दानलाय सुलाय खालामहोनो हायोब्ला फोथैलाय होनो हायोब्ला बिसोरा आन्दोआव माबा मोनसे बेनिफिट्स दं नामा ना बैफोरबायदि सुबुङा एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि टिका लानानै कन्टेक्ट लानानै आरोबाव फिन बे पलिटिकेल इस्युनि गेजेरजों बर' फिसाफोरखौ थैलाय होनो नाजागासिनो दं नामा बिवेर जोबोद सांग्राङै थाखा जायफोर बर' फिसाफोरा दिनै गावबागाव पलिटिकेल क्रेडिटनि थाखाय जालांनाय दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां दिनै जोंनि बर' समाजनि बिखायाव गाज्रि मेसेज बा गाज्रि आबहावा बारहोनो सानदों एक्चुअली मोजाङै थाखा बियो मोजां मेसेज नङा जोंनि हारिनि थाखाय नोंहा जुदि पलिटिक्स फिल्डआव फैदोंब्ला पलिटिकेलि नोङो दिनै लेक्सार मारि पलिटिकेलि नों केम्पिं खालाम बेवहाय बादा गैया नाथाय नोंनि पलिटिकेल क्रेडिटखौ लानानै बर' फिसाफोरनि दुखुनि जालांनाय जारिमिन बाथ्राफोरखौ रायखांनो नोंखौ सोर मोन्थाय होदों नोंहा बेफोरबायदि अधिकार गैया बुंनो हानायनि सिदा बाथ्राखा गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि